ना रावबो लुबैया आंनि गामिया आंनि लुबैनाय बायदि समस्थियाव थाथों बेखौ लुबैयो ना रावबो लुबैया आंनि गामिया आंनि लुबैनाय बायदि समस्थियाव थाथों बेखौ लुबैयो दा बेनिखायनो माखासे थागोन नाथाय बिनि गेजेरजोंनो जोङो जि मोजां बेखौसो मावलांनांगोन आरो इलेक्सन कमिसनखौ थांनानै नारसिननानै खामानि मावनो हाया बिथांमोना सानै हयै माबा मोनसे बानायदों बेखौ जोंनि जि अजद जोंनि जि आपत्ति बेखौ जों अरायसम होबाय थागोन आरो 2026आव जिहेतु डिलिमिटेसन जाफिनगोन बै समाव जोङो मोजां खाबु लानो नाजागोन जे जोंनि बायदि जाहाथे लकसभा लकसभा एसेम्ब्लि गासैखौबो जों बानायना लानो हायो। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।